खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 28 अक्ट'बर 2023 बाराय जाबाय सनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिहारनि केवाल बिगा गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय आरो जाफेरै जाथाय जादों। बिहारनि केवाल बिगा गामियाव सासे गोरबोआव गथ' गोनां आइजोखौ फिसायनि नखरनि मानसिफोरा बुनानै इनाय बुथारदों। दायनिगिरिफोरा आइजोखौ आयेननि बेरेखा आल्ट्रासाउन्ड खालामखांनायनि उनाव मिथिनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन आरो बुथारजानाय आइजोआ सानै फिसाजो गथ'बो दंखायोमोन। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय कुसुम देवी। कुसुम देवीनिफ्राय फिसायनि नखरनि मानसिफोरा हौवासा गथ' लुबैदोंमोन, नाथाय गोरबोआव थानाय गथ'आ हिनजावसा गथ'मोन आरो 6 दान जाखायोमोन आरो कुसुम देवीखौ नखरनि मानसिफोरा बुथारखांनायनि उनाव दौलें लानानै दोनदोंमोन। दा बे जाथायनि सायाव बिहार पुलिसआ गावसोरनि खामानि मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो दायनिगिरिफोरखौ आयेननि बायदि एबा गोख्रों एक्सन लानो थाखाय दाबि खालामनाय जादों। झारखन्डनि पालामुआव सासे 16 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ गावनि बिफाखौ गोबौ आचारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों। बिफाया बिमाखौ न'निफ्राय होखारनायनि जाहोनाव फिसालाया बे जाथायखौ खालामदों। बुथारजानाय बिफानि मुङा जाबाय सतु शर्मा, 42 बोसोर बैसोनि। सतु शर्माया गावनि बिसिखौ बा गथ'नि बिमाखौ बुनानै इनाय खालामनानै न'निफ्राय आउट खालामदोंमोन बा होखारदोंमोन आरो फिसालाया बिफाखौ बुथारखांनानै न'निफ्राय खारखोमानानै दङ आरो दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथाया पालामु जिल्लानि सिङाव थानाय पाकरि गामियाव जादोंमोन। बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव सासे 15 बोसोर बैसोनि हौवासा गथ'नि आखाइनि आसिखौ हास'फ्लांदों। जेब्ला गथ'आ हस्पिटालनिफ्राय न' फारसे थांफिननो नागिरदोंमोन, अब्लानो गथ'नि आखाइनि कानुलाफोरखौ बख'नो नागिरनायाव नार्सआ बेनि आसिखौसो हास'फ्लांदों। हास'जानाय बा आसि हास'जानाय गथ'नि मुङा जाबाय रुबेल आलम। मोनसे गिथाव बाथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिथाव बाथाव लामानि जाब्रबथायाव खेबसेनो सा 19 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। कर्नाटक रायजोनि चिक्काबाल्लामपुराव गंसे ट्राकआ गंसे टाटा सुमु गारिजों जाब्रबथाय जानानै बा सौदावनानै खेबसेनो सा 19 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन सासे सुबुङा सिरियास जोखोम जादों। दा बेखौ गाज्रि थासारियाव बा थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिसपुराव गोदानै लुफुंजानाय सेक्रेटारियेटनि बिल्डिंखौ लक सेवा भवनखौ मैयाहाय बेखेवनाय जाबाय। रां दाबिनाय दायाव पुलिसआ सासे NlFB आफादनि केडारखौ एरेस्ट खालामदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पटबजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकायाव माखासे फालांगियारिफोरनिफ्राय रां दाबिनाय दायाव सासे NlFB आफादनि सोद्रोमाखौ क'क्राझार पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय NlFB आफादनि सोद्रोमाखौ 38 बोसोर बैसोनि सुजित माराक होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।